माब्रै जाबावगोन दिफेन बर' नोंथांनि बिराद गिदिर गिदिर रायजोफोरनो सिमां होनाया माथो दिनै ससेयावनो फैमालसो जानो थांगासिनो दं। नोंथांमोना दिनै मानो सावरायनो गोनाङानो दिनै मानो केन्सेल जालांखो नङा होमबा? साननो गोनां खोथाया बिसो दिनै नोंथांमोना बर' रायजो राजाफोरनो बिराद गिदिर गिदिर खोथा होदोंमोन। 6 दाननि उनाव जुदि बिटिआरनि दफाफोरखौ जुदि दाफुंनाय जायाब्ला आन्दलन खालामनो गोनां जागोन बा सोमावसारनो गोनां जागोन होननानै नोंथांमोना बै निउस पर्टेलफ्राव बुंखांबाय। दासिमबो इउटुबफ्राव नुयो रोखा रोखा। दिनै नैबे परिस्थितिखौ नायोब्ला नैबे नोंथांमोननि प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायनाय खोथाफोरखौ लानानै सिन्था खालामोब्ला दिनैनि दिनाव रोखा नुहुरमारबाय माने नोंथांमोना आन्दलन खालामनाया बाध्यता जासिगोन आरो सोमावसारनो गोनां जासिगोन होननानै जोङो बयबो रोखा रोखा नुहुरबाय रायजो राजाफोर नङा होमबा? दिनै नोंथांमोनहा बै माखासे मानसिनि फोलानाय खोथाखौ लानानै दिनैहाय बर' रायजो राजाफोरनो खोथा होआखैमोन होनबा? हेमन्त बिश्व शर्माया मा पलिसि खालामनानै नोंथांमोननि मदद बियामोन? नोंथांमोना दिनै बिथांनि मदद बिनायाव साना हौवा दिनैहाय मदद होदोंमोन। दिनै मदद होनायनि उल्थायै दिनै नोंथांमोना मा मोनखो? दिनै बेखौसो सोंनांसिगोन नोंथांमोनाव। नोंथांमोना दिनै बेखौ मदद होनायावनो गोबां मानसिखौ बेखौ देरहाहोनो नाजानायावनो दिनै गोबां मानसिफोरखौ मानसि लगायनानै नोंथांमोना बुहोदोंमोन। दा दिनै नैबे ससे लामायाव मा नुखो दिफेन बर' नोंथां? दा दिनैनि दिनाव रायजोफोर साननो गोनां बहुद खोथा दङ। बै जाहैबाय सासे जोंनि बर' हारिनि सुथुर नंगौना नङा लोगोफोर? बे सुथुरा माब्लाबा जोंनि बर' हारिनि मोजां मावगोन। बबेबा हिस्टरि बबेबा जारिमिनाव नुफेरदों नामा सुथुरा सुथुरनि थाखाय बिराद मोजां खामानि मावनाय नुफेरदों रायजोफोर? बै सुथुरा जाहैबाय गावहा हायाब्ला माने खायदायै कौशलै माने बुरखायनानै बा माबा मोनसे खालामनानै नोंखौ मा रोखोम फोजोबनो हागोन बे प्लान पलिसिया सासे सुथुरनाव थायो नंगौना नङा रायजोफोर? दिनै बिथांमोनहा बैनि सानानै दोननाय बैनि बानायनानै दोननाय जेनाखि प्लान पलिसि बे प्लान पलिसिनि जेयाव बिथांमोनहा दिनै नांबाय। एबसुनि दिफेन बर' बिथाङा दिनै नांबाय। दिनै बिथांनि गाज्रि ग्रहआ नै बिनिफ्राय जुरिजेनबाय आरो बिथांमोना दिनै फैगोन समफ्राव दिनै रादाय होनाय बायदि माने आन्दलन खालामनांगौ जानानै फैबाय। दिनैनि दिनाव बहुद साननो गोनां खोथा दं नङा होमब्ला? बिथांमोना जिहेतु दिनै माने बर' रायजो राजाफोरनि गेजेराव बिराद नाना बाना देखायनानै माने सोरखिबोनाय मानसि बा लिडार, बिनि थाखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा उल्थां फाल्थां साननाया बिराद मोजां दिनैनि दिनाव। जिहेतु बै समाव बिथांमोनहा बिराद नाटकबो देखायदोंमोन, माने बिराद लाला बिला मोदैबो गहोलाबायदोंमोन। दा बिथांमोना बिराद गिदिर गिदिर नाटक खालामनो रोंगौ। सोरबाबा बिराद गाबफ्लानो रोंगौ, सोरबाबा बिराद दुखु जाफ्लानो रोंगौ। दा बेफोरखौ एकदम उन सिगां सिन्था खालामनानै माने नायनाया जोंनि थाखाय बिराद गोनां आरो। दा नैबे जेनाखि जालांनाय घटना बे जुदि सैथो नामा बेफोरखौ जोंनि बै खानाय गैयै सारासो मिथिसिगोन। दा रायजोफोर बै समावथ' बिथांमोनखौ बिराद फोथायोमोन जोंनि बर' रायजो राजाफ्रा नङा होमबा? माबा मोनसे बुंब्लानो मेगन मेसेबनानै फोथायोमोन नङा होमबा? दिनै बिथांमोना जेब्लानाखि फैयै UPPL जाफैयो बै समनिफ्राय जोंनि बर' रायजो राजाफ्रा रावबो फोथायला नङा होमबा रायजोफोर? दा दिनै बिथांमोनखौ माने फोथायनांगौआ गोब्राब जादों। दिनै गोबां बर'नि इन्टेलेक्सुवेल बिथांमोनानो दिनै बिथांमोनखौ गोबां खोथा बुंदों। आरो दिनै नैबे दानि जेनाखि प्रेस मिट, बे प्रेस मिटनि खोथाखौ लानानैबो दिनै गोबां रायजो राजाफ्राबो गोबां खोथा बुंदों। आरो जोंनि हारिनि गोबां इउटुबार बिथांमोनाबो दिनै अनेक बायदिसिना खोथा बुंदों। माने गाव गावनि मतामतखौ लानानै दिनै अनेक इउटुबारफ्राबो अनेक खोथा बुंदों आरो। दा गोबां इउटुबारफ्रानो दिनै रागा जोंदों। खदाल बोराइजों जावसिला जावसिलि बै दोलखौ जावसिनाय बायदि जावसिदों। आरो सोरबाबा इउटुबारफ्रा दिनैहाय जेखाइ खबाइफोर हेबनाय बायदि हेबदों नङा होमबा रायजोफोर? आरो जोंना बै मा होनो गेरेमसा बसुमतारी बिथाङाथ' ओरैबायदि जावखायो बेना जावख्लाबजोबखायो आरो खुनु खोथा गैया बेना बास बुस गैया। जिहेतु बिथाङा माने हारिनि एगेन्स्टखौ बिथाङा मोजां मोना। नंखायनो जों बिथांखौ दिनै दिनाव सापर्ट खालामनांगौ। आरो बेजों लोगोसे गोबां माने हारिनि सिन्था खालामग्रा इउटुबारफोर दङ। दा बिथांमोनखौ दिनैनि दिनाव सेलुट खालामनांगौ रायजोफ्रा माने सिन्था खालामनानै। दा माखासे समनि उनाव
थगायनायनि समा फैनोसैलाय रायजोफोर, गोदै गोदै रावजों थगायनाय, थाखा फैसाजों थगायनाय। दा बेफोरनिफ्राय साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बिटिसिखौ बासायनायनि सार्थआव एलार्ट जा, नङाबा खिन्थु जोबस्रांलांनो थांगासिनो दङ। नैबे जोंनि बिटिसिया दा सोरनि आखायाव? हेमन्त बिश्व शर्मानि आखायावसो। दिनै प्रमद बर' बिथांनि आखायाव जेबो गैया। दिनै साबियानो हेमन्त बिश्व शर्मानि आखायावसो। जिहेतु दिनै बिथांमोना जे खामानिखौ मावनो नागिरो बे खामानिखौ माब्लाबाबो मावनो हाया रायजोफोर। दिनै बिथांमोना पावार दंबा अनेक खामानि मावनो हागौमोन। आरो दिनै नैबे बिटिसियाव जेसेबांनाखि खौथि खौथि थाखा सफैयो, दिनै बे खौथि खौथि थाखायाबो दिनै गलाय मोन्देर सरखार दानायनि थाखाय मानि भाग भाग जाजोबनांगौ। अब्ला नोङो मोनसे काउन्सिलखौ सालायलांनो जेनाखि फैसा हरो बेखौ जुदि जोङो बयजोंबो जुदि बोखावनानै जुदि राननांगौ जायोब्ला बे बिटिसिया मानिफ्राय डेभेलप जानो रायजोफोर? दिनै बिथांमोना बिराद मिडियानि गेजेराव बुङो रायजो राजाफोर बिराद डेभेलप मावबाय, बिराद आसनि लाबोबाय। दा नोंथांमोना बिथांमोननि आसनिखौ माब्लाबा नुफेरदों? नोंथांमोना बिथांमोननि डेभेलप खामानि मावनायखौ माब्लाबा नुफेरदों नामा रायजोफोर? माथो गोदो बै समाव हाग्रामा महिलारिनि मावनायफ्रानो दिनै गासिबो दंजोबो। गोदान खुनु लामा गैया। बै समाव मावनाय लामाफ्रा दिनै हंला हंथा गुनासो दंजोबो। रायजोफ्रा गामि बेराय, जायगा बेराय अब्लासो मोनथिगोन। नंखायनो दिनैनि दिनाव थगायजानायनिफ्राय गोजानाव था रायजोफ्रा। बेखौ हले आं बुंखानाय जायो रायजोफोर। दा मालायनि गोदै गोदै रावाव गोजावलाबायनाय मानि जोंनि बर' जाथिया माने जुदायाव गोजावलांनाय बेखौ साननानै लाखा रायजोफोर। बै हेमन्त बिश्व शर्माया मालाबाबो जोंनि हारिनि मोजां मावा रायजोफोर, बेखौ सिन्था खालाम। बे जाहैबाय जोंनि बर'नि सुथुर। बिथाङा जोंनि बर'नि जोबस्रांनायखौ अराय सम मोजां मोनो आरो बेजों थाबाय थायोबा जोंनि बर' जाथिया जोबस्रांलांगोन आरो खुनु समाव मानि जोंनि प्रमद बर' बिथाङाबो रैखा खालामनो हानाय नङा। बेखौ हले सिन्था खालामनानै नाय रायजोफोर।